बे समाव दिनैनि बे ओंथि गोनां बिफां गायनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै सुंद' बिबुंथि लाखिनो थाखाय आङो एमएलए सारखौ खावलायनाय जाबाय। 23थि दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि थैनाय गोसोखां सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै दिनै बिथांनि मांखरसालियाव बिबार बावनाय बे हाबाफारियाव नुजाफैनाय जोंनि बिटिसिनि मानाव गेदेर चिफ मानगोनां मुस्रि प्रमद बर' आरो बे हाबाफारियावनो नुजाफैनो हानाय गुबुन गुबुन आफादनि मानाव गेदेर दैदेनगिरि नोंथांमोन, ट्रास्टनि दैदेनगिरि नोंथांमोन, नुजाफैनो हानाय मानगोनां रायजो राजाफोर बयनोबो गिबियावनो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बयनोबो आं बे समाव बावहरदों। दिनै नैथि हाबाफारि बायदियै बिफां गायनाय जे हाबाफारि, बे हाबाफारियाव आंखौ बिफां गायजेननो खावलायनायनि थाखाय आं बे समाव साबायखर बावदों। एसे आगोलसो जोंनि मानगोनां चिफ बिथाङा माखासे हाबाफारिनि सोमोन्दै फोरमायलांबाय। आंनो माखासे बिबान होदों मुर्ति बानायनायनि थाखाय। जोङो सावगारि माने फट'बो लांखांबाय, नाथाय जोंनो आर्टिस्टआ बुंहरदों आरो एसे फट' मोजां नागिरबाव होननानै, नङाबा दान मोनथामसो जाबाय जों लांनाया। खिन्थु जिहेतु नुफेरै सासे मानसि, गतिके गांसे गांनै फट'जों बिथाङा महरखौ होनो थाखाय एसे गोब्राब मोनदों। गतिके एसे फट' मोजां नागिरबाव होननानै बुंनायलाय बिनि खामानिया एसे थाथ'नानै दङ। दा जोङो बिभिन्न एंगेलनि फट', बहाबा गसंनाय, बहाबा जिरायनाय, बहाबा मोजां महर, बेबायदि एसे बुरजा कालेक्सन खालामनानै जों लांनो हायोबा बे खामानिखौ बिथाङा थाबैनो जुरिना होगोन। मानगोनां कनकेश्वर नार्जारी बिथांनिया हाखाबाय, लाबोनानै जों फज'नांगौल'सो। जायगाखौ जों दायो ज' सेलेक्ट खालामलायदों आरो बेयावनो जितु फुल जे गारलाबाथानि जे मुसुखा, बेहाय जोङो बयबो लांगोन होननानै जों सावरायलायदों ट्रास्ट बा जोंनि दख'रा एबसुनिफ्राय। बेवहाय एबारनि जे फाइनान्सियेल इयार बिनिफ्राय बाउन्डारि वालखौ होनाय जागोन, बिनि थाखाय रेडि जानानै दङ। आं जेसेबां मिथियो अफिसियेलनि खामानिया थ' बेबायदि जानानै दङ। गतिके नैबे फाइनान्सियेल इयारावनो माखासे खामानिया मावफुंजागोन बेखौ मिजिं थिदों। थ' बयबो जाहाथे जोङो अनसायलांनो हायो बेबायदि मोनसे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो दिनै मानगोनां चिफ बिथांखौ साबायखर बावनांगोन जे बिथाङा ट्रास्टनि थाखाय 25 लाख होबाय। बेजों मोजां खामानि जाहाथे जों मावलांनो हायो आरो उननि समाव जोंनि गेदेमा सुबुंफोरनि थाखाय दायो मोनसे जि स्किमफोर लानानै सरकारा फोसावदों, बेयो जोबोद जों बाख्नायथाव होननानै जों बुंनांगोन। जोंनि मुंख्लंफोरनि थाखाय, गेदेमा मानसिफोरनि थाखाय दायो जे रोखोमै दानि जोंनि जे सरकार, बे सरकारा हाबाफारि लाबाय आरो दिनै फोसावदों जे जोंनि दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि मुङावबो सारा बिटिसि नाङैनो मोनसे बेबायदि स्किम बा बेबायदि मोनसे प्रग्राम सोलिगोन होननानै। दा बेनि थाखाय आं साबायखर बावनानै बयखौबो नुजाफैनायनि थाखाय साबायखर बावनानै आंनि फंनैसो बुंनायखौ आं बेयाव फोजोबो। गोजोन्थों। साबायखर बावबाय सारनिसिम। आरो बाव बाहागो लानो हानाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कृपेश दैमारी बिथांखौबो बे समाव बिफां गायनो थाखाय आङो खावलायदों। आरो बेयावनो बाहागो लाबावनो हानाय क'क्राझार जिल्ला बर' समाज आफादनि मानगोनां आफादगिरि नित्यरन्जन ब्रह्म सारखौबो बे समाव आङो बिफां गायनो थाखाय खावलायदों। बाहागो लाबावनो हानाय क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि बिजल कुमार बसुमतारी बिथांखौबो आङो बे समाव बिबार बावनो खावलायदों।
आरो ट्रास्टनि चेयारमेन सारखौबो आङो बे समाव बिफां गायनो खावलायदों।